ट्राइबेल जनजाति बर' जानायखाय जोंखौ बन्सित खालामदों नामा बैखम्य खालामदों नामा जोंखौ डिसक्रिमिनेसन खालामदों नामा खुलुमबाय लोगोफोर बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअआव बरायबाय लोगोफोर मानगोनां दिपेन बर' सार जाय बिथाङा माखासे जोंनि बर' हारिनि जे बावैसो सिगां जे माखासे बर' लाइमोनफोरखौ गाज्रियै बुथारनाय बा इनायै जिनाहारि खालामनानै बुथारनाय बे जाथायखौ लानानै गोबां सोमावसारगासिनो आरो गोबां धरना लागासिनो आरो बेनि गेजेराव माखासे मानगोनां दिपेन बर' सारा जाय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि दिपेन बर' सारा गोबां गोख्रों बाथ्रा बुंगासिनो आरो सोरखारनि सायाव मा खावलायदों आरो सोरखारखौ मा बुंदों बा सोरखारा मा खालामदों मा खालामाखै बिनि सायाव गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों लोगोफोर आं लोगोफोर नोंथांमोननो बेखौनो दिनै आपडेटखौ शेयार खालामनो थाखाय भिडिअखौ लाबोनाय जादों आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो जोबजासिम नायलांब्लासो नोंथांमोना गासैबो बाथ्राखौ बुजि मोनगोन लोगोफोर नोंथांमोना जुदि स्क्रिप्ट खालामनानै गालाङोबा बा भिडिअखौ दाननानै गालाङोबा नोंथांमोना बाथ्राखौ जेबो बुजिनाय नङा ओंखायनो आंनिफ्राय गुरै खावलायनाय भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां लाइक खालाम आरो शेयार खालामनो दाबाव आरो कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर सरकारनियाव मोनथाम दाबि जों दैखांदों बे दाबिया जाबाय जे जाय कालप्रिट जाय माने रेपिस्ट बिथांमोनखौ चरम शास्ति फासि होनांगौ साजा होनांगौ दुइ नम्बरा जाबाय नैबे जि केस बे रेप आरो मार्डार इन्सिडेन्टखौ फास्ट ट्रेक कर्टआव हरनानै सरकारा बिनि पानिशमेन्टखौ गोख्रै खालामनांगौ तीन नम्बर बाथ्राया जाहैबाय जे न'खरनि भिक्टिम परियाल हिरण्मय खाख्लारि जायखौ बुथारबाय जथेस्थ' गोरिब आरो बे दुखुथिया न'खरनो 20 लाख थाखा रां होनांगौ सानै जि माने बिनानाव बिथांमोननो 5 लाख रां होनांगौ बे मोनथाम दाबिखौ लानानै जों सोमावसारदों किन्तु दिनैसिमबो आसाम सरकारा जों आसामनि गिबि मन्त्रि बिथांनि हस्तक्षेप इन्टारभेनसन जों नागिरनानै लाइजाम हरदों मेम'रेन्डाम होदों किन्तु मैया नलबारियाव जि मोनसे आसामनि केबिनेट जिरायदोंमोन आरो केबिनेटनि उनाव प्रेस मिट जादों बे प्रेस मिटआव जोङो खोनाबाय जे बिथाङा दुधनैयाव जनजाति सुबुंनि सायाव अन्याय बा हामला खालामनाय जादों बे खोथाखौल' बुंदों दा दिनै मासबाद इन्सिडेन्ट जानाय ढेकियाजुलि इन्सिडेन्ट आरो गोदानै मैया जि माने थेलामारायाव एखे हारिनि एखे माने चक्र बे एखे हारिनिनो मानसिफ्रा जि जोंनि बिनानाव सोरबा स्कुलाव थांदों टिउसनाव थांदों बैसागु नायनानै थांदों बयहाबो गिदिंनो हानायनि अधिकार दङ दा बेबायदि थासारियाव जाय मानसिफोरा जोंनि बिनानाव बिथांमोनखौ रेप खालामदों आरो रेप एटेम्प्ट खालामदों बे रेपिस्टफोरनि साजानि थाखाय जोङो एखे भाषाजों जोङो सोंखारिदों आरो बिथांमोननि साजानि थाखाय दाबि दैखांदों किन्तु दिनै जोङो नुबाय जे आसाम सरकारा सुनिल गगैखौ लानानै बिथांमोना बिराद एक्टिभ मन्त्रि थाङो डिजिपि थाङो क'क्राझाराव हानि दावराव जादों बेयाव मन्त्रि फैदों मासबाद कान्द'आव सानै मन्त्रि आरो हेकटार लालायनानै थेलामारा माने ढेकियाजुलि अरुण बागाननि कान्द'आव थांदों मन्त्रिफोरा आसाम सरकारा बेफोरखौ लानानै बिराद एक्टिभ किन्तु दुधनै कान्द'खौ लानानै दुधनै इन्सिडेन्टखौ लानानै आसाम सरकारखौ एक्टिभ जानायखौ जों नुवाखै भिक्टिम परियाल जाय मार्डार खालामजाबाय बे न'खरनो कम्पेनसेसन होनांगौमोन गुबुन इन्सिडेन्टआव मानसि थैयाखै किन्तु गावनि हारिनि बिनानावनि इज्जत मान सन्मान बासायनो रायलायनो थांनायाव बेखौ बुथारनाय जादों दा बेखौ लानानै जोङो गोथौयै दुखु मोनदों जोंनि जि दाबि जे आसाम सरकारा जिकुनु बिनिमयाव दायनिगिरिखौ साजा होनांगोन ट्राइबेल जनजाति बर' जानायखाय जोंखौ बन्सित खालामदों नामा बैखम्य खालामदों नामा जोंखौ डिसक्रिमिनेसन खालामदों नामा बे जोंनि प्रश्न धनालिया थांनाय माने राजमेलानि समाव 2023आव आरोबाव सासे बिनानावखौ बिथाङा माने रेप खालामदों आरो बिनि उनाव बेलाव फैनानै आरो माने गें रेप खालामफैदों बिनि उनाव मार्डार खालामदों आयेननि मा बेबायदि लामा दङ जाय मानसिया रेपिस्ट कालप्रिट मार्डारार बे गनानै दिनै बिथांमोना बेल एप्लाइ खालामनो नागिरदों आरो बे खुनु कारनाव जोङो सह्य खालामनाय नङा रायजो राजाया दिनै आयेनखौ आखायाव
लानो गोनां जादों बेबायदि पर्याय जाहाथे फैनाङा आरो बेखायनो सरकारा एक्टिभलि खामानि मावनांगौ बर' हारिनि साफ्रोमबो सांग्रां नोगोरारि आफादफोरा बयबो ज' लोगो नांनानै एखे आवाज होनांगौ आरो अन्यायनि बिरुद्धै गसंथेनांगौ अन्यायनि बिरुद्धै जोङो जास्टिस मोननांगोन बेनि थाखाय दिनै आरो गाबोन दुलाराय बर' फरायसा आफादा गासै हारि माहारिनि आफादफोरखौ लानानै बर'नि माहारियारि गौथुमफोरखौ लानानै साननैनि जोङो गणधर्ना प्रटेस्ट धर्ना बेयाव जों लाबावदों आरो बिनि उनाव गिख्रंथाव धर्ना खालामनो थाखाय जोङो बाध्य जागोन जुदि आसाम सरकारा राइट टाइमाव बेखौ एक्सन लायाब्ला आरो बेखायनो जोङो फिन खेबसेबाव आपिल खालामबाय फैबाय थानाय समाव बयबो जोंनि गार्जेन जोंनि आफादफोर जोंनि गामियारि ओनसोलनि रायजो राजाया सांग्रां जायो नङाबा बेबायदि माने जि मोनसे चक्र बेबायदि मोनसे हारि बे हारि आरो चक्रजों जेब्लाबो जोङो एटेम्प खालामजाबाय थागोन बेखायनो जोङो गोरलै लानाङा आरो ससियेल सिकिउरिटि ससियेल सेफगार्डखौ लानानै जोङो बयबो सिनसियार जानांगोन आं बेखौ दिनै खावलायबाय गावनि लेभेलाव खामानि मावनांगौ एमएलए आनो जा मन्थ्रियानो जा काउन्सिल सरकार दङ बेयाव मजबुत सरकार बिथांमोना गावनि लेभेलाव खोथाखौ बुंनांगौ खामानि मावनांगौ गिबि मन्थ्रिया मानो सिरि सिरि दङ बिनि सायाव कुइसन सोंनांगौ आं मिडियाखौबो खावलायगोन बिथांमोना बिनि सायाव मा रिएक्सन होयो मिडियाबो बिथांमोननियाव कुइसन सोंनांगौ बे आंनि स्पष्ट बाथ्रा थारैनो लोगोफोर मानगोनां दिपेन बर' सारा जे माखासे बाथ्राफोर बुंदों जाय आसाम सोरखारा बे गुबुन गुबुन हारिनि जे जालांनाय जाथायफ्रावबा गोबां माने मिनिस्टार थांदों एमएलए थांदों मन्थ्रिफ्रा थांनानै बिनि सायाव खबर लाहैदों दा बर'फोरनि सायाव जे बेफोरबायदि जाथायाबो जालांबाय जे बुथारलायनाय जाथाय जे दुबनायाव जालांनाय बेवहाय सोरखारनिफ्राय माने रावबो सुबुङानो बा रावबो सोरखारनि बिबानगिरिफ्रा बा मन्थ्रि एमएलएफ्रा खनसेबो नायहैयाखै बा उदिस लायाखै बेफोर बाथ्राखौ गोबां बुंदों आरो आसाम सोरखारा बा जोंनि काउन्सिल सरकाराबो बिनि सायाव जेबो एक्सन लायाखै बा गोबां माने बेफोरबायदि दुखुनि सायाव बर'फोरखौ नासयनानै दोनदों बिनि सायाव गोबां बाथ्रा बुंनायखौ जों नुदों दा रायजोफोर नोंथांमोना बा लोगोफोर बे मानगोनां दिपेन बर' सार बुंनाया बेसेबां माने गनायथाव दा नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमाय थारैनो गनायथाव थारैनो जों नुनो मोनदों बा मिथियो जों गावनो मिथिनानै मोनखायो जे आसाम सोरखारा जोंनि बर' हारिनि थाखायब्ला एसेब्लाबो माने आन्दो जानानै थायो आरो गुबुन हारिनि जे जानाय बिथांमोननि सायाव गोख्रों बाथ्रा बुंदों नाथाय जे बर' हारिनि जे बर' लाइमोनारि जानाय बे बर' लाइमोननि सायाव जेबो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनाखै दा बेखौनो मानगोनां दिपेन बर' सारा गोख्रों रावजों सोंखारिदों आसाम सोरखारखौ